खर' गिदिरखायनो रावबो आंजों रायज्लायला मोदोम गिदिरखायनो रावबो आंनि खाथियाव फैला आफा आनान गसाया मानो बिदि सोरजिया दुखु दाहा सहायनांबाय आं मैदेर फिसा होनना बासि जाबाय आं आयौ हाबाब सोर बासिगोन नोंखौलाय सोर सेंग्राया दा सोंसै आरो बेखौबा हले फेसबुकआव आंखौ हौवासाफोरा ओइ मथि मा खालामदों हिहिहिहि होननानैसो मेसेज खालामखायो नोंहा लोदोनि बासि जायो ओमफ्राय आंहा रांख्रेमै बासि जायो नोंलाय ओंखाम जागोन ना जाया मानसियालाय मा हारा गोजा होननानै बेनिखायनो बादो ना नों जेरै दं बिदिनो मोजांखाना बाथो नोंखौ सोरबा लोदो होनदों होनना जेबो फात्ता लानाङा बेफोरखौ जेसेबांनो फात्ता लागोन एसेबांनो दुखु मोनगोन माथोहाय फेसबुक सेंग्राफोरासो होनहरदों दा आंखौलाय बिसोरनि होननायखौसो खाथियाव होनफैयोमोनलाय आंखौ बारनानै जोआबा आंनि नामाबो दुमफाव नङा आयौ आंहासो बादावलायबाय मा जालाबायखो नारजि बोदाङा डिपि गोदान दोनदोंहाय बे डिपि गोदान दोननायाव सानै साथामसो सिख्लाफोर लाब्रियाखौ हरदों बेनिफ्राय माथो जाखो बे सिख्लाया नारजिखौ लुकिं हट होनहरलायदों बेनिफ्राय नारजियाबो खुदुमनाय स्टिकारखौ होफालायनानै थेंकिउ जालायबावो नायलाय होनबा प्रफाइलखौ सोर सिख्ला बियो न'खरनि मानसिफोरबो जानो हागौ न'खरनि मानसि नंथाराहाय बे सिख्लाखौ लाब्रियाखौ हरनाय नुबाय थायो आं नारजि बोदांनि पिक्साराव ओमफ्राय कमेन्टबो होलायलायना रिप्लाइबो होलायलायबाय थायो र' नायनि आं माबायदि सिख्लाया जिरख'लायनाय नामा आयु बालसो प्रफाइलाबो लकबावसो ओमफ्राय दंबावो नालाय प्रफाइलानो लकबावसो माबायदि मिथिबावगोन दे आं बे सिख्लाया माबायदि आंहाथ' बेबायदि प्रफाइल लक नुबाथाय थिखिनि बिजौआवसो मोनहैखायो रागाया औहाय आंबो जोंनो ओंखारजोगारो ओइ प्रफाइल लक खालामनानै फ्रेन्ड रिकुवेस्ट हरग्राफोरखौ दा बुंसैखा औथ' आरो आंबो बिराद रागा जोंनो ओंखारोहाय मा दे प्रफाइल लकखौ खालामबाय बे नोंसोरनि पार्सनेल चयसै आरो ना प्रफाइल लक खालामनाय खालामिया जोंहा जेबो बुंनांगौ गोनां गैया ओमफ्राय मा बालनो फ्रेन्ड रिकुवेस्ट हरबावनांगौ दे लासिंसिंनो जेन जों साबेसे आरो बिसोरनि थालाखौ खेवनानै होनो बिदिसो बुंनाय जासिगोन बे प्रफाइल लक खालामनो जोंफोर फ्रेन्ड रिकुवेस्ट हरगोन लासिंसिंनो आंनाबो बेबायदिनो फ्रेन्ड रिकुवेस्ट फैगासिनो दङ प्रफाइल लक खालामगोन आरो फ्रेन्ड रिकुवेस्ट हरगोन बिदि प्रफाइल लक खालामनानै फ्रेन्ड रिकुवेस्ट हरग्राफोरखौ मा खालामनांगौ मिथिबाय ना फ्रेन्ड रिकुवेस्टखौ एक्सेप्ट खालामनांगौ ओमफ्राय बिनि खुजाल गोनां मोखांफोरखौ नायनांगौ खुजाल गोनां मोखाङानो जाखागोन बेनिखायनो मोखांखौ लाखुमानानैसो फ्रेन्ड रिकुवेस्ट हरो दा नङा होमबा बेनिफ्राय बिसोरनि फट'फोराव थांनानै सेन्देल खिथिना फैनांगौ ओमफ्राय सोबानाय आखाइ खिथिना फैनांगौ गोबोरखि खिथिना फैनांगौ खि खिथिना फैनांगौ मिथिबाय ना फट'फोराव थांनानै बेनिफ्राय आमथोन खालामनानै दोनफिनदो बास जाबायबो बात खतम फैसा हजम नंगौ दंबावो नों बुंनायानो सैथो बिसोरनि फ्रेन्ड रिकुवेस्टखौ एक्सेप्ट खालामनानै बिसोरनि फट'फोराव थांनानै खि खिन्थिजोबना फैनांगौहाय आं बिदिनो खालामनांसिगोनहाय होमबासो जासिगोन नङादे माथोहाय बिसोरनि धार जाखाना लाखादों नामा बिसोरो प्रफाइलखौ लक खालामनानै फ्रेन्ड रिकुवेस्ट हरगोन जों एक्सेप्ट खालामगोन ओरैनो दंखाव मा रागा जासोखो सानस्रि नोंनालाय प्रफाइल लक खालामनाय फ्रेन्ड रिकुवेस्ट फैयोना फैया हरोथ' आरो मेरला हरो प्रफाइल लक खालामनानै फ्रेन्ड रिकुवेस्टखौ ओमफ्राय आं डिलिटसो खालामखायोहाय डाइरेक्ट रिमुभ खालामो आं एक्सेप्ट खालामा ओमफ्राय नैबे आमुखि सिख्लाखौ सिनायो नामा नोङो ए बे सिख्लाया जोंसैबा बे सन्तलानि प्लेलिस्टआव दङथ' सन्तलाया सिनायगोन बेखौ आच्छा मोजाङानो जाबाय दे सन्तलाखौ लोगो हमनानै सन्तलानिफ्राय नायनांसिगोन र' नारजि बुदांनिफ्राय नायनो होनबाथाय नारजि बुदाङा डाउट खालामदो सानगोन बेनिखायनो सन्तलानिफ्राय नायनोसै र' होमबा आं सन्तलाखौ कल खालामनो हेल' सन्तला बहा दङ नोङो ओइ बादुला बादुलि सकआव फैलाय नोंखौ लोगो हमहैनो थांनो नागिरदों जोङो एसे खामानि दङ दे रावखौबो लाबोफानाङा नों हारसिं फैबानो जाबाय थ'दो थांनोसै सानस्रि आरो दंबावो नोंलाय नै खामानियानो ओंखारब्रबलायबाय दा प्रफाइल लकनिबो थ' होमबालाय बा माथो सिख्लायालाय मा एसे मोजांथारलाय नायनोलाय प्रफाइलावलाय आयु र' बेनि फट'फोरखौ नायजोबनि आं ओमफ्राय फ्रेन्ड रिकुवेस्ट हरनि आं लागाव दानाबा माथो प्रफाइलाबो लकबावसो जेबो नङा फ्रेन्ड रिकुवेस्ट हरना दोननोसै दा ओइ सन्तला मा नायबाय थाखो मबाइलावलाय भुतसो नुबाय नामा जिरख'नायफोरसो माथो फै जिराय फै ओइ जिरायबाय थानो टाइम गैयाहाय जोंहा माबा मोनसे सोंनोसो फैदों मालै गिदुबालु कुइसन नामा बाहाय बै सासे सिख्लाया मा नाम मोनलाय जोंख्लि बोननाय सिख्लाया बे जोंख्लि बोननाय सिख्लाया नोंनि फ्रेन्ड लिस्टआव दङ दा नोंजों
आच्छा बे जों क्लिपा फट' पस्ट होगारबाय थाग्राया नंनायनि दङथ' आरो आंनि फ्रेन्ड लिस्टआव मामोन ओमफ्राय देलाय फट'खौ नायनि बे सिख्लानिखौ माबायदि नायना ला साइसथारना सिख्लाया माथो नारजि बुदांनि जेबो कमेन्ट गैया बेनावलाय आंहा बेखौनो डाउट खालामबाय थायो आसोल अमा राजाजोंसो बिराद मोजां लोगोलै अमा राजाजों र'मा नायनो आंबो बोरो नायनि आं बा अमा राजाया बे सिख्लानि मोनफ्रोमबो फट'आवनो हानि बेबी लाभ इउ जावलायबावो आयु अमा राजा नों मानो बिदि गाबलाबायबायसोलै होद लाजिलायलाङो आं सिख्लाफोर गाबलाबायनानै नुबाथाय खारनोसैलै आं थालालां ओइ नोंसोर थाथ'दोलै आं थांनोसै दे सेसलै अमा राजाया आंखौसो मिथिबा दाय जागोन नङाना थाबाय थाजालालै बेयाव सानसे जाबायसो दे गाबनांला र'ना बियो सोर सिख्ला बियो र' फ्रेन्डजोंखौ जनानै रायहरनां मालनि प्रफाइलाबो लकसो बेनोथ' दा प्रफाइलानो लक बेनिखायनो सन्तलाखौ लोगो हमनो गोनां जाबाय दा आं जेबो मिथिलाहाय दिनै अमा राजाखौ क्लास लागोन आङो साला बे आं थानायावनो सिख्लाफोरखौ लाबेव हानि लाबेव बेबी जाहोलायबावो ना बेनोथ'हाय मोनसे जारला जाबाय नङा दाना प्रफाइल लक खालामनाय अपसन होनानै सोर मा खालामा जेबोखौनो नुला सोरनि फट'आव मा कमेन्ट होदों सोरनि फट'खौ मा रियेक्ट होदों जेबोखौनो मिथिला सिखाव खावलायलायबाय थानोसै मालाय ओमफ्राय जोंफोरा जाम्बि जाम्बा बायदि गल' थाबाय थादो आंनानो मोजाङै मा सिंगारानो मोजाङै जेबो माथा मारिनांगौ गैया जेबो टेनसन लानांगौ गैया सोर मा खालाम जेबो अरजाया खालि सेंग्रा जा सिख्ला जा प्रफाइल लक खालामनानैल' आंनो फ्रेन्ड रिकुवेस्ट दाहर नै बे दुमफावनो गाबो नामा बेफोरखौनो गाबनाङा नाय बे नाबाथाय जेराव मेरावनो दुखु जानायल' लामा सामा हटेल सटेल आयौ दुमफाव नों आंखौ मिनिदोंना आंखौ दाय जादोंना नोङो गाव बेनिखायनो नोङो सिंगल मिथिबाय बेनिखायनो रावबो हौवाजों गोसो जायाखै नोङो मिथिबाय जेब्ला नोंबो रिलेसनशिपआव थागोन अब्ला नोंबो बुजिगोन दा नों मिनिखानानै लाखानाङो बायदिसिना बुंनानै लाखानाङो मिथिबाय लोगो नङा नोङो लोगोखौनो मिनिग्रा नोंजों आंजों दिनैनिफ्राय जेबो सोमोन्दो गैया ना नों आंखौ फन हरगोन ना आं नोंखौ फन खालामगोन मिथिबाय दुमफाव ओइ सोमसि मानो बिदि बुंलाबायखो नोंलाय लोगोखौनो दुमफावा बे दुमफाव सानफ्रोमबो ताना मारिबाय थायो इनसाल्ट खालामबाय थायो बारा जाबाय जोंनि बुंनाया मिथिबाय नोंजों आंजों जेबो सोमोन्दो गैला मिथिबाय दुमफाव आयौ मानो बिदि होनदों सोमसि आंथ' जेबोखौनो बुङाखैमोन ना सिरिथा नों दुमफाव लोदो साला बेनिखायनो नोङो बयफ्रेन्ड मोनाखै दाबो मिथिबाय मालाय बयफ्रेन्ड गोनांनि दुखुखौबो नों बुजिया सानबेसे बेबायदि थागोन नोंलाय ना नों बिदिनो बुरलांसिगोन गाव बयफ्रेन्ड मोनाखै नालाय बेनिखायनो मालायखौबो बेबायदि इनसाल्ट मारिबाय थायो सिंजों नोंबो बयफ्रेन्ड लुगैखोमायो मिथिबाय नोंबो हौवा लुगैखोमायो खिन्थु खोन्थानासो लाया नोंलाय आंखौ दिनैनिफ्राय कन्टेक्ट खालामनो दा सानदों दुमफाव मिथिबाय बाय गुड बाय आं मा होनखो दे बेखौ बे आंखौ एसेबां दुखु मोननानै थांबाय एसेबां आंखौ रायनानैबो थांबाय सोमसिया दुमफाव दुखु खालामनाङाहाय सोमसिया रागाजोंसो बुंदों गोसोजों बुङाखै बियो मिथिबायना मोजां जाफिनगोन दे नों दा जेबो साननाङा आयौ बयफ्रेन्डआसो देरसिन जाबाय होमबा आंहालाय आरो लोगो बयफ्रेन्ड समानसो खोमा सानदोंमोन आङो बिदिसो बियो अमा राजाखौसो देरसिन सानबाय होमबा आंनिख्रुइ दे जेबो नंला होमबालाय बारा सानबाय थानाङा दे बारा सानबाथाय बांसिन दुखु जागोन मिथिबाय